हां माजोबगोन जिउ गोजोनगोन संसाराव गोजोन फैगोन गुसु गुसु जाजोब्बाय आरो दहाय सानावनो संबायना लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय आंल' नङा जाहा मुथुबो दामानि ब्लग भिडिअ बानायनो थाखाय बिराद सम मोन्दों आरोना आंहा ओरैनोबाबो खामानि दामानिफोराबो खम जाबाय नालाय आंनि थाखाय गोरा गोरा खामानिफोरखौथ' आं मावनाय जाला गुरै गुरैल'सो मावनाय जायो ओमफ्राय ओरैनो थाबाय थानायबो बायो नालाय बेखायनो आं भिडिअबो बानायनो मोजां मोनखायो होननानै एसे भिडिअ बानायबाय थानो गोसो जानायखाय भिडिअ बानायदों आरोना आरो नोंथांमोनाबो सोरबा सोरबा कमेन्टआव हरो नालाय आब' बेबायदिनो ब्लग भिडिअ लाबोबाय था होननानै बिनिखायनो आंबो मोजां मोननानै भिडिअ लाबोबाय थानाय जादों आरो नोंथांमोननि मोजां मोजां कमेन्टखौ नुनानै ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाबाय सिम्पोल भिडिअ दिनै आङो माबा संनो नागिरदों खुसिया मा होनो ना खुसिया संनो नागिरदों ना खुसिया संनाय भिडिअ बानायगोन आरो ओमफ्राय जाहा मुथा बाजाराव थांदोंमोन ना नै माबा लाबोदों मामोनलाय खुसेर बिदै लाबोदों बिराद गरम माबा अनफ्लंबाय थादों आङो बिराद गरम आरो मैया जोङो अदालगुरियावहाय थांनायाव नारेंखल दाब लाबोदोंमोन दिनै लोंनो होननानै ओमफ्राय दा गारियावनो दोनबाय थाबाय गारिखौ जोंहा आफाया दहायनो बहाबा लानानै थांबाय बावगारबाय आरो दिहुननो ओमफ्राय गैया मोलोङासै दिनै नारेंखलखौ गारि डिक्कियावनो दोनबाय थायो ओमफ्राय दा मुथा बाजाराव थांखानायखाय आं खुसेर बिदै लाबोनोसै होननानै खुसेर बिदै लाबोबाय आरो ओमफ्राय दायो बेखौ लोंग्रोनानै लानोसै बेखौ लोंखांनायनि उनावहाय जोंहा न'निफ्राय लकेल थालिर हरदों लकेल थालिर न'आवनो फोमोननाय आरो जानो गोथाव मैयाबो थाइसे जाखांबाय ओमफ्राय बेखौबो जानानै लानोसै ओरैनोथ' फिथाइ सामथाइफोरखौ ओंखाम जाखांनानै जानांगौ होनो न' ओंखामखौथ' आं जाखांबाय नालाय बेखायनो खुसेर बिदै लोंनानै जानोसै थालिरखौ ओमफ्राय आङो बिराद गोबाव जाबाय आरो आगोलावहाय नोंथांमोनाबो ब्लग भिडिअ नुखादों ना आगोलाव आङो मुथुखौ गिटार दामहोनानै मेथाइ खनहोबाय थायोमोन सम समनो ओमफ्राय मुथुनि मेथाइ खननाय खोनायिया बिराद गोबाव जाबाय दिनै एसे खनहोनो नागिरदों आरोना आङो मा लाबोखो दुब्लियाव थांनाय दा ओमफ्राय दिनै मुथुखौ आं दोंसे मेथाइ खनहोनोसै आं बिराद मुथुनि मेथाइ खननायखौ खोनासंनाया गोबाव जानायखाय खोनासंनो लुगैदों आरो आगोलावहाय मुथुआ आंखौ सिख्ला समावहाय मोजां मोननाय समाव जाय मेथाइखौ आंनो खननानै हरबाय थायोमोन बे मेथाइखौनो खोनासंफिननो लुगैदों आरोना आङो ओमफ्राय मुथा बेखौनो खनगोन न ओमफ्राय दायो बोलोगोरा जाथों होननानै मुथा खुसेर बिदै लोंनानै लाग्रोनो गारामाया स्लिप स्लिप जालांथोंनानै बेबायदि देहायाव जेब्लाबो हेपि थानांगौनो बिनिखायनो जों जेब्लाबो हेपि थागासिनो दं ओरैनोबाबोलाय जों हेपिखा ओरैनोबाबो हेपि थाखायो जोङो मानसिफोरानो एसे फानि ना गाजा गाजा जाबा दाजासै खनसै जायो जिखिजाया जाबाबो जायाबाबो नोंनिनो गारां थालिर जागोन ना जाया थालिर होमबा मेथाइ खनग्रोनो खनसे दे होमबा खन मेथाइखौ खननानै दुगैनोसै दुगैखाबायमोन मानसिया ओमफ्राय बोथोरा बाजाराव थांबायना गरम बोथोर गरमावथ' खनसेल' दुगैनायल' जाखायो नालाय ओंखायनो दुगैबावसिगोन मुथुआ आंनि बुंनाय बादिनो मेथाइखौ खननो लाबाय आरोना ओरैनोबाबो मुथा आंखौ माबोरै हेपि लाखिनो हागोन मागोन बेखौनो सानखाबाय थादों नालाय ओरैनो गिटार लानानै फैबाय बिराद गोथाव गोदै जागायनोसै न' गोरोन्थि जाबाबो निमाहा हो दै दे आंथ' निमाहा होखानायसो गोरोन्थि जाबाबो निमाहा होदो आं निमाहा माने
प्रफेसनेल सिंगारबो नङा नालाय आरो दामनायाव मालाबा जालायलाङा ओरैनो खननोसै आरो गोदो खनोमोन खिन्थु बिराद गोबाव जाबाय गिटारजों सोमोन्दो थायो जानो हागौ गोरोन्थियालाय जाखागोन मानसि आरो हिसाबै मेथाइखौबो बांद्राय गोसोआव गैखाया जाखिनि गोसोआव दं बेखौनो खनदो सिमाङाव फैनाङा रजे भुल जाबाय दा नै जेबो नङालै भुलालाय जाखागोन नों खनबाय थायाना सिमाङाव फैनाङा रजे नों मोगथाङाव फै रजे नों सिमाङाव फैनाङा रजे नों मोगथाङाव फै रजे नों आंनि सेराव आंनि सेराव आंनि सेराव हांमा जोबगोन जिउ गोजोनगोन संसाराव गोजोन फैगोन हांमा जोबगोन जिउ गोजोनगोन संसाराव गोजोन फैगोन सिमाङाव फैनाङा रजे नों मोगथाङाव फै रजे नों सिमाङाव फैनाङा रजे नों मोगथाङाव फै रजे नों आंनि सेराव आंनि सेराव आंनि सेराव हांमा जोबगोन जिउ गोजोनगोन संसाराव गोजोन फैगोन हांमा जोबगोन जिउ गोजोनगोन संसाराव गोजोन फैगोन हे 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 ला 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 हे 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 जोमैया बिरलाङो गावनि थङाव नों मानो आन्दायखो नों मिथिदोंबोला बाला हामानि हांमा सुखुनि फुंखा रोदोम होफै गोबां बुब्लि जिउआव आंहा ओरैनो बाबेनलांबाय गोबां मिजि गोबां आसा जिउआव ओरैनो बाबेनलांबाय सिमाङाव फैनाङा रजे नों
गारामाया मेथाइ खननानै एसे गोब्राब जाबाय नालाय नङाबा नों खस्थ' मोनगोन ना बेखायनो स्लिम स्लिम जानानै थाथोंसै थालिर फिथाइ जानोसै नोंनो मिथिबाय नोंबो जागोन आंबो जागोन आं लायना होसिगोन दे मोजांसो जादोंथ' इदि थालिरखौ मा होनोमोनलाय अमृत न' अमृत सागर लकेल थालिर अंहा जोंहा न'आव फोमोननायमोन ओमफ्राय थाइनैसो हरनायमोन नालाय मुथु जादो आंजों लोगोसे मुथुआबो भिटामिन जाफानांगौ ना न' मुथुआबो खस्थ' मोनो नालाय मोनाफोराव बारा मोजां उन्दुनो मोना मेगन मोदै जाबाय थायो बेचारा दुरबल जालांगोन मुथु दुरबल जाबाथ' आरो गोसोफ्रा सान्ति जानाय नङा बेनिखायनो मुथुआबो एसे जोंना मेथाइ खननाया जोब्बाय नालाय ओमफ्राय दा मोनायावहाय जोङो नारजिखौ माबोरै संनानै जागोन बेखौबो एसे भिडिअ बानायगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ना मुथु दामानि सान्दुङा मासे गोसा नै आं गोदो इफोरबायदि बिबार बानायसोयोमोन बियो खुन्दुंनि बिबार जेबो हामाबो जानो रोंखाया सुनानै साफा खालामनानै दोनबाय थाबानो साफा जायो आरोना आं गोदो बानायनायमोन बाहेरावसो आलायना दोनबाय जेबो जोंनि रुमनि बिबारमोन जाहा मुथुआ दिनै बाजार दिन नालाय बाजाराव थांदोंमोन खुसिया लायदों मुथुआ आंनो खुसिया जाया जि गोबाव जाबायमोन माबायदि मोनबोखोथाय फिसा एसे मिडियाम खैथा केरमानि खैथा 6टा ना 5टा थैनायसो माथो थैयाखै बे मानसियासो थैबाय नामाथाय थैनायसो दां बबे थैबायथ' आरो बेयो थैबाय खैथा थैखो दे दा बावैसो थैबायलै बेयो गरम ना बबे मासेल' थैबाय मानै थैबाय दां नैबे माने नों सायगोन खुसियाखौ सायनो सायनो रोङा आंबोथ' साया जाहा हिमानसि बिमायासो सायनो रोंसोयोमोन खुसियाखौ ओमफ्राय दा हिमानसि बिमायाबो न'आव थांदों प्लास्टिकजों खाथेना लाबोनाया साला हिमानसि बिब'आ एसे लोमजाबाय थादों नालाय लेंहरदों बेखायनो न'आव थांब्रबदों आरो ओइ न' खाथिनि आब'खौ सायहोनांसिगोन आलासिफोरनो संनाय आइटेमा जोबथारसिगोन नैबेयावहाय आङो
खुसिया एवख्रबग्रोगासिनो संख्रि एसे होनानै ओमफ्राय मा मोनखांखो एसे खोन्थानो आरोना नै बेयो पापर बेयावहाय खाम बेयावहाय दालि बेयावहाय पटल ओमफ्राय नैबेयावहाय दङ आलु बेखौ खुसियावहाय होगोन आरोना एवफ्रामनानै दोनग्रोबाय ओमफ्राय नैबेयावहाय आंनि गाइखेर एसेबां आइटेम खालामला गरमथार नालाय ओमफ्राय आइयाबो दा मोननैसो संबावगोन आं बेखिनिखौल' संसिगोन आरो এইফালে পেলাই দে kali menakira siapa dah gusu aja biar doi sana langsung bayar lada masih betul jago kayak nisa nih di ke kondisi sana ini udah kenang wam pas nongkrong sana kalau kayak orang lain sudah boleh Para kita jaga kan? Siapa itu? Kita beli lala.